खुलुमबाय के प्रडाक्शनजों फोसावजानाय बर' रादाबाव गिबियै नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनैनि रादाबा आं कनकचन्द्र बर'। दानिया नायदो गाहाय रादाब। एंगारोङै अखाजों गोबां दैबाना लोगोसे खहा। उदालगुरि जिल्लानि सिङाव कलाइगाव गामिनि खलसिपाराव सासे हिन्जावसाखौ बोलि होनो नागिरनाय दुथां सादु बाबाखौ हमबाय। आबुं रादाब। एंगारोङै अखाजों उदालगुरि जिल्लायाव गोबां दैबाना जादों। दैबानाजों हा-हुफोरा खहा जादों। खहा सुफुंनायनि बिथिङाव सरकारनि बिफाना दासिमबो जेबो राहा लामा लानायखौ नुनो मोनाखै। टंला दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय दैबानाजों खहा जानाय गामिफोरखौ नायगिदिंहैना उदिस लाहैदों। नाथाय सरकार बिफाननिफ्राय दासिमबो खहा जानाय जायगायाव नायदिंहैयैखौ गोबां रायजो राजाफ्रा दुखु फोरमायो। गुबैयै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलाइगाव हालाम आरो टंला हालामाव न'नै आरो खुलसि दैमानि दै बानाया गोबां नखरनि आबादथिलिफोरा खहा जादों। गोबाङै कलाइगाव हालामाव न'नै दैमानि बानाजों फिस्लादुं, हिरापारा, बनगाव, कटाझार, हाबिसार, गुरगुरा आरो मयहा गामिनि आबाद थिलि हाखौ खमैबो 700 हेक्टर जखानि खहा खालामो होनना के प्रडाक्शन बर' रादाबनि खौरां बुथुमगिरि अनन्त बर'आ खौरां दैथायहरदों। আপোনালোকৰ এই জায়গাটোৰ নামটো কি? হিৰাপাৰা। হিৰাপাৰা কয় ন? এই নদীটো এইটো কি মাথাউৰি ন? মাথাউৰি। আজি অবিৰামভাৱে ইয়াত গৰাখহি আছে নহয় জানো? হয় হয়। ইফালে আপোনালোকৰ এই মাথাউৰিটো ক্ষতিৰ ফলত কেইখনমান গাঁও ক্ষতি হ'ব পাৰে বা খেতি বাতি কিমান মাটি ইয়াত ক্ষতি হ'ব পাৰে? কি কি গাঁও আছে আপোনালোকৰ ইয়াত? হিৰাপাৰা, পিছলাদং, গুৰগুৰি, বনগাঁও। হয়। ইয়াত কি কি মানুহ বসবাস কৰে এইখিনি অঞ্চলত? মানুহ ভালেখিনি হয়, বহুত জাতিৰ মানুহ আছে। বঙালীও আছে, বড়ো আছে, অসমীয়া আছে, নাথো আছে। হয় হয়। বহুত মানুহ আছে। এনেই আপোনালোকৰ এইখিনিত গোটেইখিনি মানুহে যিহেতু খেতি কৰ্মৰ লগতে জড়িত নহয় জানো? আমাৰ এইখিনি খেতিৰে মানুহ। হয় হয়। চাকৰি বাকৰি একো নাই। আচ্ছা। এই মাথাউৰিটো চিঞৰ চিঞৰ অৱস্থা। ছিঙিলে। ইয়াৰ যিখিনি পানী যদি সেই গাঁওবিলাকত সোমাই পৰে নিশ্চয় আপোনালোকৰ অনিষ্ট নহ'ব জানো? হয় হয়। তো এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে চৰকাৰী বা যিকোনো বিষয়ভাৱে কিবা ক'ব বিচাৰিব নেকি? অলপ বিচাৰিব লাগছিল। আপোনালোকে কেনেধৰণে অনুৰোধ কৰিব? অনুৰোধ মানে আমাৰ এইখিনি সাহায্য কৰিব লাগে মুঠৰ ওপৰত। আপোনালোক ছিঙিল, খেতি বাতি যাব। হয়, ঘৰ বাৰী যাব নহয় জানো? ঘৰ বাৰী যাবই, ভালেখিনি যাব। হয় হয়। এনেই ইয়াত আপোনালোকে কি আগত কোনোবা আহিছিল নেকি? চৰকাৰী যিকোনো বিষয়া বা কোনো অহা নাই? আচ্ছা আচ্ছা। আপোনালোকৰ ইয়াত যিহেতু BTC এৰিয়া হিচাপে এজন EM আছে বা এজন এই MLA আছে, তেওঁলোকো ইয়ালৈ অহা নাই? আচ্ছা। আপুনি কিবা ক'ব নেকি? কি ক'ব তুমি এজন উদ্যমী খেতিয়ক হিচাপে? এতিয়া যিটো নেকি আমাৰ এই ননাইৰ যি গৰাখহনীয়া চলি আছে, গতিকে ইয়াত চৰকাৰৰ বিষয়ববীয়াবিলাক আহি চাই অতিপলমে এটা ভাল পদক্ষেপ ল'লে ভাল হয় নহয় জানো? এইখিনিয়ে। ঠিকে আছে। বিনোমান तामुरु, हिरापारा, गुरगुरि, कटाझार, पिछलादं बे गामिया नैबे माथावरिया जलांनायनि उनाव बिथांमोना खैफोदाव गोग्लैनायनि मोनसे आशंका दं। बिथांमोना फोरमायबाय जे बिथांमोननि खाथियाव रावबो फैयाखै दासिम। नाथाय जों जि जायगायाव गसंना दं बे माथावरि सायाव, बे माथावरिया माने बायलांनो थाखाय माइल' एसे बाखि दङ। बिनि उनावनो हयतो बिथांमोना दिनैनि गेजेरावनो हयतो बिथांमोना खैफोदाव गोग्लैनो हायो, गोग्लैनो चान्स दङ। जेसेबां अखा एसेबांनो खमफिना दङ रायजोफोरा। बड'लेण्ड सरकारनिफ्राय खैफोद गोनां दैबाना जानाय जायगाफोराव उदिस लाहैयैखौ गोबां रायजोफोरा दुखु फोरमायदों। लोगोसे बर' रादाबनिफ्राय फोसावदों जाहाथे खैफोद फैयैनि सिगां राहा लायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलाइगाव खलसिपार गामियाव गंसे शिव मन्दिराव थांनाय
2019 मायथाइनि 6 जुलाइ सनिबार खालि जाथावै जाथाय जानानै थाङो। बे शिब मन्दिराव सासे गोनोखो आयदानि फोरोंगिरि जादब सयकियानि बिथांनि बे शिब मन्दिराव 3 बोसोरनि हिनजावसा सासेखौ बोलि होनो लाहार फाहार खालामदोंमोन। नाथाय रायजो राजा लोगोसे पुलिस बिफाननि गोख्रों नोजोराव बोलि होनाय हाबाफारिया फेलें जायो आरो गिख्रंथाव खोमसि फोथायनाय बे जाथायनिफ्राय 3 बोसोर हिनजावसानि जिउआ रैखा मोनो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सासे दुथां तान्त्रिक रमेश चौधुरियानि बिथोनाव नखरनि गासै फोलेर लोगोसे बाय बाहागिफोरखौ लाना बोलि होनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन। जादब सयकिया गोनोखो आयदानि फोरोंगिरि आरो बिथांनि फिसाज्ला एम.टेक फरायनाय पुलकेश सयकिया बिथांमोना। जाथायखौ दबथायनो थाखाय रायजो राजा लोगोसे गलायगाव थानानिफ्राय पुलिस बिफाना गोख्रों राहा लायो आरो बोलि होनो लानाय हिनजावसाखौ रैखा खालामो। जादब सयकियानि थानसालियाव फुजा खालामग्रा आरो पुलिसजों गिख्रंथाव दावहा जायो, जाहोनाव पुलिस बिफाननिफ्राय ब्लेंक फायार खालामनो गोनां थासारिया फैयो। ब्लेंक फायार खालामनायाव जादब सयकिया आरो बिथांनि फिसाज्ला पुलकेश सयकियानियाव गुलि नाङो। पुलिस बिफाना बिथां सानैखौ एरेस्ट खालामो। मोनथिनो मोननाय बादिब्ला जखम जानाय सयकिया बिथांमोनखौ जिएमसिआव लाङो, नाथाय पुलकेश सयकिया बिथाङा अखानायै जिउ गोमायो। दायो जादब सयकियाया जिएमसिआव। दुथां तान्त्रिक रमेश चौधुरियानि बिथोनाव गोथार थानसालि शिव मन्दिराव बोलि होनो नागिरनायखौ रायजो राजाफोरा सोंखारिदों। लोगोसे गोनोखो आयदानि फोरोंगिरि जादब सयकिया आरो बिनि फिसाज्ला पुलकेश सयकिया बिथांमोनखौ खोमसि फोथायनाय हाबाफारियाव दुखु मोनना सोंखारिदों। दुथां तान्त्रिक रमेश चौधुरिया दायो जोबथेसालिनि आलासि। पुलिस बिफाना गोबां खोथा सोंगासिनो जालांनाय जाथायनि सोमोन्दै। কথা ক্লিয়াৰ আপোনালোকক অৱগত নকৰোঁ। আমি অলপমান তেওঁক সোধপোছ কৰিছোঁ আৰু চাওঁ আৰু কি তথ্য আৰু ওলায়। যাদৱ চৌধুৰী আৰু আন এজন অভিযুক্তৰ নাম কৈছে কাজল ভূঞা। নাই, সেইখিনি আমি জানো এতিয়া। সেইখিনি আমি এতিয়া নকওঁ, আমাৰ তদন্তত আমি চলাই আছোঁ। এইটো শুনা কথা বুলি ক'ব লাগিব। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों आरो बेल बटनाव थुना होदों जाहाथे आं आपल'ड खालामनाय भिडिअ'आ नोंथाङा गिबियाव नुग्रोनो